दिन बिथांमोननि गाज्रि सिनो थाखाय जों सोमावसाराखै। बर' रायजो राजा आइ आफाया जेब्ला ओंखाम बोथिनै मोनजानाय जाया, बयबो मोजां ड्रेस गाननो मोननाय जाया, अब्ला समसिमहालागै सोमावसारलांबाय थागोन। जेंनाया सुस्रांखालि गावनि आंगो गामि सौरागुरि गामियाव थांनानै आदै मादै आमाय आनैमोनजों रुजु रुमु संसार जाहैगोननि बाथ्राखौ गारबोनाय बै समनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा खोथा होनानै समायखिरा लाबोदोंमोन। आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनिदिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोनगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। रोम रोम भाइयो। बर' माहारिनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों स्पेसियेलि मानगोनां प्रमद बर' बिथांनि सोमोन्दै सावरायनाय जागोन। दिनै जों बयबो मिथिगौ मानगोनां प्रमद बर' बिथाङा 2009 मायथाइयाव बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ लानानै बर' माहारिनि गणतान्त्रिक लामाजों सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्ड खालामनाय हाबाफारिखौ लिडिं खालामबोनो मोनदोंमोन। आरो जों बयबो मान होयो, जों अरायसम सिबिलांगोन, मान होलांगोन जे मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो जों बर' माहारिनि थाखाय बेसेबांबा गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुङै बुङै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ फोजाखांबोदोंमोन। आरो स्पेसियेलि जोंनि बर' माहारिनि गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्ड खालामनायखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो गावनो लिडिं खालामबोदोंमोन बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ लाफानानै। आरो फैबाय थानाय समाव जों बयबो जोंनि बर' माहारिनि बिखायाव जेसेबांखिनि गेदेमा दैदेनगिरिफोर दङ, जों साफ्रोमखौबो मान होनो रोंनांगोन, सिबिनो रोंनांगोन। नाथाय बेनिनि गेजेराव माखासे बाथ्राफोरखौ लानानै, माखासे पइन्ट्सफोरखौ लानानै जोंहा सोंथि सोंनो हानायनि, बाथ्रा फोरमायनो हानायनि मोन्थाय दङ। बियो जायखि जियानो जायाथों मानो, मानगोनां प्रमद बर' बिथाङा जेब्ला गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोदोंमोन, बै समाव माबायदि हारि सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ बुंनानै रायजो राजानि सिगाङाव समायखिरा लाबोदोंमोन, बै माखासे बाथ्राफोरनि गेजेरनिफ्राय मोननै मोनथामसो बाथ्राफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आं लानानै फैनाय जाबाय। बर' आइ आफा रायजो राजाया बयबो ओंखाम बोथिनै मोनजानाय जाया, बयबो मोजां ड्रेस गाननो मोननाय जाया। जेंनाया सुस्रांजाखालि आं गावनो बिदाय लागोन। आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आङो। आंहा बिथांमोननि बायदि चिफ जानाय, एमएलए एमपि जानायनि कुनु सिमां नुवाखै आं। जिखालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन, ओइखालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन। आंनि हिसाबा बेल'। नाथाय सावरायनांगौ आरो फोरमायनांगौ गुबै बाथ्राया नैबेसो जे थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थियाव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे हारिनो एसटि नांगौना नाङा होननानै सोंथि खालामनाय बाथ्रा, लोगोसे जों नुदों दिनै जोंनि आसामाव गासै मोनद' हारिया एसटि स्टेटासखौ मोननो थाखाय आन्दोलन खालामनाय, प्रटेस्ट खालामनाय। बेनिनि गेजेराव माखासे हारिफोरनि एसटि डिमान्ड खालामनायखौ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टआ हेफाजाब होगोननि बाथ्रा बुंनायखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां रोखोमनि माने डिबेट खालामलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेनिनि गेजेराव बावैसो सान सिगाङावहाय नेपाल हादोराव सोमजिलांनाय जालांनाय जा जेनेरेशन जेड, बै नेपाल हादराव जालांनाय सोमजिलांनाय जेनेरेशन जेडजों रिलेटेड खालामनानै जोंनि बिटिसिनि थासारिखौबो सोमजिगोन बायदिनि माखासे बाथ्राफोरखौ बुंनाय जों नुनो मोनदों गोदानै दा बावैसो। मानि थाखाय जे जाय मोनद' हारिया एसटि स्टेटासखौ मोननो थाखाय आन्दोलन खालामदों, डिमान्ड खालामदों, फैबाय थानाय माबा मोनसे समाव बै मोनद' हारिनो जुदि एसटि स्टेटासखौ होमारनाय जायोब्ला बै नेपाल हादोराव जालांनाय जेनेरेशन जेड बायदि थासारिया बिटिसियाव सोमजिगोन बायदि बाथ्रा बुंदों। आरो जाय माखासे सुबुंफोरा बे बाथ्राखौ लाबोदों, गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टिजों बिसोरो रिलेटेड जानानै दङ। दा दिनै जायफोर सुबुंफोरा नेपाल हादोर बायदियाव जालांनाय जेनेरेशन जेडनि जा मोनसे थासारि, बे थासारिखौ रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंदों, जानो हागौ बैफोरबायदि सुबुंफोरानो जोंनि बे बिटिसि बिटिआर ओनसोलनि मोनसे मोजां थासारिखौ बे गाज्रि थासारिसिम लाबोनो नाजादों।
दिनै जाय मोनद' हारिया एसटि स्टेटासखौ मोननो थाखाय आन्दोलन खालामदों बेनि थाखाय जों बयबो प्रटेस्ट खालामखानांगोन जों बयबो गसंथानानै बाथ्रा बुंखानांगोन दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों गावजों गाव पलिटिकेल बेनिफिट्स लालायनो थाखाय डिबेट खालामलायबाय थानानै सोंखारिलायबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया नों ओंखारनांगोन नों दिनैयो बे मोनद' हारिनि हेंथा नों ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंनांगोन सोरखौबा दुसिनायखौ गारनानै बै मोनद' हारिनि एसटि डिमान्डखौ लानानै नों हेंथा बाथ्रा बुं बे ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों नोंहा जुदि एसेबां हारिनि सेन्टिमेन्टेल दंब्ला जोंथ' बुङो जों डाइरेक्ट बुङो जों मालाबाबो जानो होआ होननानै जों बयबो मिथिगौ जे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर एग्रिमेन्ट जालांदोंमोन आरो बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनायनि अखानायै उननिफ्राय मानगोनां प्रमद ब्रह्म बिथाङा गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंनानै जोंनि सिगाङाव फोस्रावनायखौ जों नुनो मोनदों आरो मानगोनां प्रमद ब्रह्म बिथाङा जेसेबांखिनि बाथ्राफोरखौ गावनि पार्सनेल पलिटिकेल क्रेडिट लानो थाखाय दिनै बुंलांदोंमोन बै माखासे बाथ्राफोरनिफ्राय दिनैयो 90% बाथ्राफोरखौनो नंखाय जों फोरमान मोननो हादों बिटिआर मुङानो बेसेबांबा गोजौखा दिनै मुलुगनि गिदिर गिदिर स्कलारफोरा बुंदों नोंसोर बेसेबांबा गिदिर बुद्धिनि खामानि मावबाय आलादा रायजो होनना लिरा मालाय मा जानो नोंथांमोननि स्टेटासा आलादा रायजोनि कुनु गाहायाव गैला बियो बेसेबांबा गिदिर रिजन जाफैबाय नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय गोलाव सम खस्थ' मोननांबाय बिथाङाबो बर' हारिनि थाखाय 2 বছৰ পিছত কিন্তু আপুনি সুইজাৰলেণ্ড চাবলৈ যাব নালাগে সুইজাৰলেণ্ডত আপুনি যিবিলাক ৰঙা ৰঙা ফুল মানে আমি দেখিবলৈ পাওঁ মই কত ফৰেনত যোৱা নাই সুইজাৰলেণ্ড বুলি ক'লে ৰঙা গোলাপ কিবা গোলাপ দেখায় আমি গোটেই বিটিআৰটো আমি ফুলনি কৰি দিম সুইজাৰলেণ্ডৰ কনসেপ্টটো অকল তাৰ বিল্ডিং তাৰ নদী তাৰ পাহাৰ ইটো নহয় সুইজাৰলেণ্ডৰ পাহাৰটোতো ইয়াত উঠাই আনিব নোৱাৰে নদীটো दिनै मानगोनां प्रमद ब्रह्म बिथाङा बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गोजौखा होननानै रायजो राजानि सिगाङाव गोग्गा गोग्गा दुगानानै बाथ्रा बुंनानै फोरमायनानै थांबाय नाथाय बेवहाय मोनसे सोंथि बेरखांदों बे बिटिआरनि बेसेबांबा गोजौखा मुंखौ मोननो थाखाय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा बे बेसेबांबा गोलाव सम आन्दोलन खालामबोदोंमोन नामा बे बिटिआर बायदि बेसेबांबा गोजौ मुंखौ मोननो थाखायनो जोंनि बुहुमनि बर' फिसाफोरा पुलिस आर्मिजों होसोग्लुंजानानै बै लामा दथा बै रेल साइथिं लामा होबथा होबथा आन्दोलन खालामबोदोंमोन नामा दिनै जों फरायनो मोनदों जों दिनैयो मोनदांथिदों मानगोनां प्रमद ब्रह्म बिथांमोन बायदि माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबागाव सुबिदानि थाखायनो गावबागाव माखासे पार्सनेल पलिटिकेल बेनिफिट्सखौ मोननो थाखायनो बिटिआर बायदि मोनसे एग्रीमेन्टनि हेडिं लाइनाव comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam दिनै रोखा लिरनानै लाबोनायखौ जों नुनो मोनदों बेनि ओंथिया बेखौनो फोरमायो बे आसाम स्टेटआ जाखिनि मेप बाउन्डारिफोरखौ लानानै आसाम स्टेट महर मोनदों बै थाखानाय दाजानाय आसाम स्टेटनि मेप बाउन्डारिफोरखौ जेबो खहा खालामालासिनो जेबो नष्ट खालामालासिनो जों बर' हारिनि बर' सुबुंफोराबो बे आसाम स्टेटआवनो गोरोबलायनानै मिलिजुलि रायजो जानोसै होननाय बाथ्राखौ जोङो बेरखांनाय नुनो मोनदों दा दिनै माखासे बाथ्राफोरा पलिटिकेल क्रेडिटनि थाखाय नेपाल हादराव जालांनाय जेनेरेशन जेड बायदि सोमजिगिरिनि बाथ्राखौ बुंदों नाथाय The BTR एग्रीमेन्टनि हेडिं लाइननि जि कम्प्रिहेन्सिव एन्ड फाइनाल सल्युशन टू देयर डिमान्ड्स होननाय बाथ्राखौबो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा जुदि सिरियास लानानै जुदि सानोब्ला आरो दा समाव जों नुदों BTR एग्रीमेन्टखौ इमप्लिमेन्टेशन खालामनांगौनि थाखाय गमामायैनो फैबाय थानाय समाव BTR एग्रीमेन्टखौ इमप्लिमेन्टेशन खालाममारोब्ला बे कम्प्रिहेन्सिव एन्ड फाइनाल सल्युशन टू देयर डिमान्ड्स होननाय बाथ्रायाबो इमप्लिमेन्टेशन जागोन BTR एग्रीमेन्टखौ इमप्लिमेन्टेशन खालामखांनायनि उनावहाय जों बर' हारिनि बर' फिसाफ्रा बर' माहारिनि आद्रा जानानै थानाय जा सिमां थांखि सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनायनि बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय जोङो आन्दोलन खालामफिननो हागोन ना हाया मोनगोन ना मोना आरो जुदि मोनाबा आरो जुदि हायाबा बेनि गासै रेसपन्सिबिलिटिसा सोरनि आखायाव थागोन बेनि दायखौ सोर रुजुमगोन आरो बै समाव सोर फिननाय होगोन दिनै मानगोनां प्रमद ब्रह्म बिथांमोना गावबागाव मुलाम्फा क्रेडिटखौ मोननायनि थाखाय खुगाजों गोरलै बुंनो हागौ बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गोजौखा
दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांमोना बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय एनडिएफबि नि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारा नै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां अख्राङाव फैबाय होननाय बाथ्राया बिसिनि थाखाय जोबोद गोरलै, नाथाय जोंनि थाखाय जोबोद गोब्राब। आरो बै मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि खुगानिफ्राय ओंखारनाय रावा जोंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ दुखु मोनहोयो। आरो बिथांमोननि बुंलांनाय बै माखासे बाथ्राफोरखौ जों जुदि गोसोखाङोब्ला माहारिनि माखासे सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ जोङो सानखांनानै जों दिनै दुखु मोनो। दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा थुलुंगा होदों, अनसायदों, सिबिदों। आरो मानगोनां प्रमद बर' बिथांनि बर' माहारिखौ लानानै दावहा नांबोनाय बै माखासे समफोरखौ जों मान होयो आरो मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों दिनैसिमबो मान होयो। नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि जा मोनसे थगायनाय समायखिरा लाबोनाय बै माखासे बाथ्राफोरा दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ साननो गोनां मोनसे थासारिखौ सोमजिहोदों। आरो जों दिनै नुनो मोनदों मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय बुंदों जे गुबुन हारिनि माखासे इन्टेलेक्चुयेल लिडार्स दैदेनगिरिफ्रा बुंदों जे बे बर' हारिया बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनानै जोबोद माने गेदेर बुद्धिनि खामानिखौ मावना लाबोबाय होननानै। दा बे बिटिआर एग्रिमेन्टआ जों बर' माहारिनि थाखाय फैबाय थानाय समाव बेसेबांबा गेदेर बुद्धिनि खामानि मावनाय लाबोनाय ना मा, बेखौ जों थाबैनो फोरमान मोननो थांगासिनो दं। मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन, समखौल' नेनानै थाथ'दो। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।